लाइमोनफोर जायखौ जों लाइमोन होननानै बुङो देरफुनाय ओरैबायदि मोनसे दुखु मोनदों आं दुखुआव गोग्लैदों जेरै आं दिनै नोंसोरखौ बुंनो नागिरदों आरो दिनै आं बायदिनो दिनै गोबां माखासे समाजनि मानसिफोरा दिनै नोंसोरखौ बडिफ्रा फिटमोन मायाव फिटमोन नोंसोरो डिफेन्सआव फिट जायोमोन फौजियाव नोंसोरो नोंसोरो बैसो जायैयावनो जेनेबा नोंसोर दिनै सिगारेट सोबनो लादों सोरबा बिरिबो साप'ज दिनै नोंसोर सानफाथोलो मबाइल बाहायो नङा होमबा नोंसोर मबाइलाव मा बुस्थुखौ बाहायो दाना दे नोंसोर जाय मबाइलखौ बाहायदों बे मबाइलनिफ्राय नोंसोर माबा मोनसे सोलोंनो नाथाय जेब्लानाखि बिथांमोना हाबा जायो हाबा जानाय लोगो लोगो हिनजाव लानाय लोगो लोगो बेफोरबायदि बिनिफ्राय गाज्रिसिन खामानिखौ बिसोर दिनै मावनांगौ बायद' जानानै फैयो मानसिखौ नोंनि गाननाय जोमनाय नोंनि देलायनाय नोंनि हेयार स्टाइल बे गासैबो नङाबा नोंसिनि इयुना बिपद दङ दिनै नोंसोरो लेखा फरायनायावबो मोजां फराया नाथाय नैबेबायदिखौबो खोब साबधान हो नैबेबायदि बाथ्राखौ साबधान दे समाजाव ओरैबायदि माखासे मानसिफोर थायो जे नोंसोरनि इनाय हास्थायनानै जेनेबा गावनि सोलिनायफ्रा मोजां नंखाला नालाय नोंखौबो माने मोजां सोलिजानो बायो थारमाने नोंखौबो खस्थ' मोनजानो लुगैयो बेबायदि मानसियाबो जोंनि समाजनिफ्राय दिनैसिमबो जोबाखै खुलुमबाय लोगोफोर साफ्रोमखौबो नैबे आंनि बिटिआर इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलाव आं बरायनानै लाफिनबाय स्पेसियेलि आं दिनै भिडिअखौ आङो लाइमोनफोरनि थाखायल' बानायदों जायफोरनाखि देरफुनाय यां जेनेरेसनफोरनि थाखाय आं बे भिडिअआ एकदमबारे पारफेक्ट जागोन स' आं नोंथांमोनखौ मोनसे रिकुवेस्ट खालामो आंनि गोरबोनिफ्राय दिनै आं नोंथांमोनखौ आं गोरबो बिसिनिफ्राय आं खावलायनो नागिरदों आङो दिनै गाबनानैबाबो आं दिनै नोंसोरखौ बुंगोन स' नोंथांमोना दसे समनि बे भिडिअनि थाखाय हो बेखौनो आंनि गोरबोनिफ्राय आं नोंसोरखौ खावलायनाय आरो जायफोरनाखि दिनैसिम आंनि भिडिअखौ नायबाय थादों फ्राय दिनैसिम साबस्क्राइब खालामनानै लायाखै बिथांमोननिसिम आंनि गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामदों अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आरो बेल आइकनखौबो थुनानै होबानो जाबाय अब्लानो नोंथांमोनाबो आंखौ थुलुंगा होबाय अब्ला आंनि गोसोआबो गोजोनगोन बेजों लोगोसे आं दिनै नोंथांमोननि मदद आरो थुलुंगा मोननानै बिदिनो आं माखासे पजिटिभ माखासे आङो कन्टेन्टफोरखौ लानानै आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनानै होनो हागोन आरो एसेब्लाबो नोंथांमोनहा नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों गोबां माखासे नलेजफोरखौ मोननो हागोन स' फैदो आं स्टार्ट खालामनोसै गुबै बाथ्राया बेनो जायफोरनाखि दिनैसिम लाइमोनफोर जायखौ जों लाइमोन होननानै बुङो देरफुनाय बैसोनि दिनै बुंनो नागिरदों दिनै नोंसोरनि आङो बिराद माने माखासे एक्टिंफोरखौ आङो बारा मोजां मोनाखै आङो ओरैबायदि मोनसे दुखु मोनदों आं दुखुआव गोग्लैदों जेरै आं दिनै नोंसोरखौ बुंनो नागिरदों आरो दिनै आं बायदिनो दिनै गोबां माखासे समाजनि मानसिफोरा दिनै नोंसोरखौ बुङो इभेन दिनै नोंसोरनि बिमा बिफाफ्राबो बुंदों मानोना ओरैबायदि मोनसे बाथ्रा दै नोंसोरो मोजाङै थालला आंनि बुंनाय बाथ्राखौ मोजां थालला जुदि नोंहा जिउआव जुदि साक्सेस जानायनि जुदि सिमां दङबा आंनि बुंनायखौ बाथ्रा माने खोनासं गोसो होनानै बाथ्रा जाहैबाय मा दिनै नोंसोर मा बे समाव दिनै नोंसोरो साफा बयबो गासैबो नोंसोर दिनै फरायसा स्टुडेन्ट गोजा बाट दिनै नोंसोरो मा खारनाव नोंसोरो फरायनायावबो मोजां गोसो होनानै फराया नङा होमबा बेराफारसेथिं नोंसोरो माने मबाइलाव बेस्थ' थाबाय थायो नङा होमबा बेराफारसे नोंसोरो नोंसिनि माने बडिफ्रा फिटमोन मायाव फिटमोन नोंसोरो डिफेन्सआव फिट जायोमोन फौजियाव नोंसोरो मोनथावथावमोन दा दिनै नोंसिनि माखासे बडिफ्राबो माने फिट नंला मानो फिट नंला दिनै नोंसोरो माखासे नोंसिनि देहा सोलेरावहाय माखासे बिजानु सोबाय बे बिजानुआ मा दिनै नोंसोरो बैसो जायैयावनो जेनेबा नोंसोर दिनै सिगारेट सोबनो लादों सोरबा बिरिबो सोबो सोरबा थांखुबो जाबाय बिनिफ्राय सोरबा दैनिक माने जौ लोंग्रा जाबाय माने पार्टि खालामग्रा गोसो जाबाय पार्टि खालामो दा बेफोरखौ नोंसोर मानो बे समाव खालामदों बे बैसोआथ' नोंसोरनि थाखाय पार्टि खालामनायनि बैसो नङाना नोंसोरनि जेनेबा इन्टारटेनमेन्ट खालामनायनि बाथ्रा नङाना जे खालाम समखौ नायनानै नोंसोरो खालाम बाट बैसोजों समान थायो जेब्लानाखि नोंसिनि बैसोआ माने 21 बोसोरनि गोजौआव जाबाय बा 18 बोसोरनि गोजौआव जाबाय अब्ला नोंसोर बे समाव नोंसोरनि केपासिटि हानाय बायदि नोंसोर जौ लोङो ना मा खालामो खालामबानो जाबाय नाथाय नैबे समावदि नोंसोर दिनै फरायफुनाय एसे साफा फरायसा नोंसिनि इयुननि थाखाय नोंसोर साननानै नोंसोर खामानिखौ माव साप'ज दिनै नोंसोर सानफाथोलो मबाइल बाहायो नङा होमबा नोंसोर मबाइलाव मा बुस्थुखौ बाहायो दाना दे नोंसोर जाय मबाइलखौ बाहायदों बे मबाइलनिफ्राय नोंसोर माबा मोनसे सोलोंनो हादों नामा जाय गियानखौ नोंनो जिउआव नांगौ नों सोलोंनो हादोंना हायाखै नोंसोर मानो मावा आरो जायफोरनाखि दिनै फरायनायखौ नागारनानै ओरैनो थाबाय नङा होमबा लेखाखौ फरायखाला बेखार ओरैनो थाबाय दिनै नोंसोर मानो थानो नागिरखो नोंसोर बे समाव मा मावनांगोन माबा मोनसेथ' मावनांगोन ना नों लेखाखौनो फरायखाथारलाबा नोङो दाना खामायनायनि खामानि मावदो सोलोंदो माबा मोनसे खामानि सोलोंदो नोंनि जिउखौ दैदेननो थाखाय नोंनि न'खरखौ सोलायलांनो थाखाय नोंथ' सानसे समावथ' नों जुलि जाखासिगोन ना दिनै जोङो गोबां मानसिफोरखौ नुयो जों गोबां लाइमोनफोरखौ दिनै नुयो मा नुयो दिनै जाय समाव बियो सेंग्रा समाव खामानिखौ मावा
जाय समाव बियो दिनै थाइसे थाइनैबाबो खामायना दोनखाया बै मानसिया जाय समाव सेंग्रा समाव बेखौ माखासे न'नि मानसिफ्रा खामानि मावनो थिनो बे खामानिखौ दिनै बिसोरो माने मावा नाथाय जेब्लानाखि बिथांमोना हाबा जायो हाबा जानाय लोगो लोगो हिनजाव लानाय लोगो लोगो बेफोरबायदि बिनिफ्राय गाज्रिसिन खामानिखौ बिसोर दिनै मावनांगौ बायद' जानानै फैयो अब्ला मा जाखो नोंना सेंग्रा समाव नोंनि मावथिया थाफ्लानाया दिनै हाबा जानाय लोगो लोगो नों खस्थ' बैनांबाय जिग' खस्थ' बैनांनोसै बेफोर खामानिया मा दा बेफोरबायदि खामानिखौ जों नों मावनाङा आं बिनि थाखायसो दिनै गोरबोनिफ्राय नोंसोरखौ बुंनो नागिरदों दिनै जोंहाबो नोंसोरनि थाखाय साननांगौ दङ जे नोंसोर जुदि मोजां जायाबा नोंसोरनि इयुन जेनेरेसना आरो मोजां जानायनि लामायाव थानाय नङाना स' बेनिखायनो दिनै नोंसोर मोजां जाबासो नोंसोरनि देरफुनाय जायफोरनाखि लाइमोनफ्रा दा फरायसालियाव हाबगासिनो दं बिसोरखौबो दिनै नोंसोर बुंनो हागोन नोंसोरखौ बिसोर फल' खालामगोन मानसिखौ नोंनि गाननाय जोमनाय नोंनि देलायनाय नोंनि हेयार स्टाइल बे गासैबो नोंखौ सिनायथि होयो नों माबायदि आखुनि मानसि बेखौ मिथिबायना स' बिनिखायनो गाननाय जोमनायखौबो ओरैनो जानला गाननो नाङा नोंनि देलायनाय हेयार स्टाइल लानाय बेफोरखौबो नों मोजाङै ला मोजाङै सोलों बेयावनो मानसिखौ सिनायो नों माबायदि आखुनि मानसि स' बेनिखायनो आं नोंसोरखौ आं गोरबोनिफ्राय आं अननानै बुंदों आंनि फंबायजों समान आं बैसोनि नोंसोर गासिबो आं ओंखायनो नोंसोरखौ दिनै बुंनो नागिरदों बे गासैबो जोङो मोजाङै सिन्था खालामनांसिगोन नङाबा नोंसोरनि इयुना बिपद दङ दिनै नोंसोरो लेखा फरायनायावबो मोजां फराया नङा होमबा खालि मबाइल सानफाथोलो मबाइल नायो बेनि गेजेरजों दिनै नोंसोरनि मेगनफ्राबो गाज्रि जानो थांगासिनो दङ आरो बेराफारसे नोंसोर निसा लानाय लोगो लोगो नोंसोर फौजि मोनोमोन डिफेन्सआव मोनथारनांगौमोन बांद्राय निसा लाफ्लेबाय माने नोंसोर मा खालामबाय दाना खारनोबो हाला खारनो थांनाय समाव नोंसोर खारनोबो हाला देहाफ्राबो बोरैबा हख्रेब जालांबाय नोंसिना बांद्राय निसा लाबाय नालाय हख्रेब जालांबाय नोंसिनि फिजिकेला उइक जालांसै दाना दा बे समाव नोंसोरो उन समाव मा जागोन दाना साननांगौआ बिसोरना ओंखायनो दिनै गेदेर मानसिफ्रा ओरैनो बुङा दे बिमा बिफाफ्रा नोंसोरखौ ओरैनो राया फोरोंगिरिफ्रा नोंसोरखौ ओरैनो बुङा ओरैनो राया ओरैनो पानिशमेन्ट होआ बिनि आन्दोआवहाय मिनिं थायो दिनै नोंसोरबो देरबा देरना मिथिगोन नाथाय नैबेबायदिखौबो खोब साबधान हो नैबेबायदि बाथ्राखौ साबधान दे समाजाव ओरैबायदि माखासे मानसिफोर थायो जे नोंसोरनि इनाय हास्थायनानै है दानो हाबा लानांगौलै हाबा जेरैबाबो देनां लागासेबाबो दा लागासेखा सोरबा बिदि होनना नोंखौ थुलुंगा होयो दै है लोंनांगौलै मा लोंनायालाय जौ लोंनायालाय मा थांखु जानायाला जानांगौ लोंनांगौ नैबायदि होननानै सोरबा नोंखौ थुलुंगा होगोन नाथाय थारला मालाबाबो नोंनि मोजां हास्थायग्रा मानसिया नोंखौ बेबायदि राव होनानै थुलुंगा होआ दै खबरदार मोजाङै मिथि थारमाने जोंनि समाजावबो बेबायदि मानसि दासिमबो दङ ओरैबायदि जायो सोरबाया जे गावहा जेनेबा गावनि सोलिनायफ्रा मोजां नंखाला नालाय नोंखौबो माने मोजां सोलिजानो बायो थारमाने नोंखौबो खस्थ' मोनजानो लुगैयो बेबायदि मानसियाबो जोंनि समाजनिफ्राय दिनैसिमबो जोबाखै ओंखायनो आं दिनै नोंसोरखौ गोरबोनिफ्राय खावलायदों जे नोंसोर दिनै नैबे लाइमोन समाव देरफुनाय बैसोनि समाव नोंसोर बांद्राय मबाइलजोंहाय गेलेनाङा येस गेले आं बादा होआ नाथाय नोंसोर सोलों बाहाय माबा मोनसे नलेज सोलों जिकेफोर मखस'ला जुदि नों फौजियाव रानिं जाना दंबा मेथ्सफोर सोलोंनो हायो इंलिसफोर सोलोंनो हायो एबा बायदि बायदि माखासे नलेजफोर जायफोर नलेजखौ एबा जायफोर गियानखौ जोंनो जिउआव नांगौ बेफोरबायदि नलेजखौ सोलों बिनि बागा जानला मोनलाखौ माने दा सोलों आं दिनै नोंसोरखौ बुंनो नागिरदों मानोना आं दिनै नुदों नोंसिनि इयुन समावथ' खोमसिखासै जायफोरनाखि आबां जाबां एरैनो थायो मालाबा बिफां साया लामा दख'था थायो मालाबा सोरबाया ओरैबायदिबो जाबाय बिमा बिफाजों बुलायनोबो सोलोंबाय नैबे समाव सोरबाया ओरैबायदिबो जाबाय मबाइल बिनानै मोनाबा टेबोल बुफायग्रा न' जुसिग्राबो जाबाय सोरबा ओरैबायदिबो जाबाय बे बैसोआवनो उन्दै माने मा होनना बुङो हिनजाव लाना फैब्रबाय दाथ' मा खालामनो दाना बिमा बिफाजोंबो बे हिनजावा गोरोबना जानो हाया इभेन नोंनि जायखौ लाबोदों बेबो मोजां रोखोमै मावनो रोङा खोथा बाथ्राखौनो दिनैसिम मोजां रायलायनो सोलोङा बे रायलायनोबो रोङा मा रावै रायलायगोन दा बेफोर बाथ्राखौ जों मोजाङै साननानै जोंनिफ्रायनो दानिफ्रायनो दिनै नोंसोरखौ आं दिनै गोरबो बिखानिफ्राय आङो खुथार बुंदों दै अननानै नोंसोर दिनैनिफ्राय फरायदोंबा नों फरायग्राया फरायनायाव गोसो होदो आरो जुदि नों फरायनायखौ गारबायबा खामायनायनि लामाखौ लादो नोंसोरनि जिउआ माने मोजां जागोन उननि समाव संसार जानाय समाव आं दिनै बेखौ बुंदों दै खबरदार मालाबाबो नोंसोरो साना हौवा खामानिखौ मावनो नाङा निसा बुस्थुखौ बैसो जायोबा नोंसोरो नों कन्ट्रल खालामनो हायोबा लों बा कन्ट्रल खालामनो हायाबा लोंनानै लाब गैया मानोना जौ लोंनाय बुस्थुआ मानसिखौ बिपदआव लागोन सानसे जुदि नोंखौ जुदि कन्ट्रल खालामना लोंनो हायाबा आं दिनै गेरेन्थि होबाय बेनिखायनो आं खावलायदों नोंसोर एसेब्लाबो आंनि बे भिडिअआव सम होगोन आरो सम होनानै नायगोन आरो बिनिफ्राय सोलोंगोन आं बेखौ मिजिंथिनानै आं दिनैनि जेखि नोंसोरनि सायाव नोंसोरबायदि लाइमोन गोबां लाइमोनफोरनि सायाव भिडिअ बानायखौ आं एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ